Woi, udah laga woi. खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे देवल फुजानि सुलारि आरो बे फोथारबारियाव जाग्रा फुजा बेखौ आं एक्सप्लर खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थानानै इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायबाय जों दा फुजायाव बेरायबाय दं आरो माने ओरैनो मा होनो माने एन्टारटेनमेन्ट लाबाय दं आरो बेरायनानै नामा इन्जय नामा जोंना सारा थाबबाय थायोलै ষাটি 50 बया दाम खालाय बेसे बेसे 50 ষাটি 50 ষাটি गरम गरम माल গরম মাল একেবারে গরম মাল আহিছো Hei, मा मावनो फैदों नोंनिहाय मानसि नायजाला नायलाय लाजोलै होलाय बापावै माबोरै जिबायदि नुदों मानसि दाउला खुंगुर साइस जादों मानसि हारसिं उन्दुना मादों नोंहा हारसिंब्रा मानसिया नायजाला सिंगेल मानसि हारसिंना ए बे नंखायोब्रा नाय आसोल माने मानसिया मोनामजोबना दं बेलेग सेलेग आं हमथ'ला आइसक्रिम जानोसै नै बिथांनि अननायाव गोथाव ना इयो सुलारि Porsir ko lang may bala, hablang sige. Kosong sih bang, yung plan na hablang may bala. Lagi lah sebelah. Ada set. Kalbel ladu bra. Dia sebelah Laos ko bisa. Oh, itu. Jangan mudah-mudah harap Laosan. Side ke belah. Đây, hơi đẩy thôi. Nani. Abang belah pak. Acing belah tu. Diam.
실을 비춰버리는 못샤고는 한국으로 나가는 몫다. Woi, udah laga woi. Hei. Siap nak mulai wah. Ini masih Cina. Hurra! Hai, bidang. Hai. Sini langsung mulai. Sini langsung. Sini lalu. नायग्राफ्रा नै मन्दिरा नै ओरैजा खनथाम गिदिंबाय ओरैजा लाबबाय दं। Beबो मोनसे बै राजा बै रानि lah. Raja Narani. Raja itu ya. Oh, iya Raja. Dari biar Raja, बै रानि मन्दिराव थांबाय दं माने खनसे गिदिंखांबाय ओमफ्राय खननै दंबावो ना खनथाम ना खनथाम मन्दिरा नै बियो बेवहाय सोगोन मन्दिराव दा ओरै खननै गिदिंबावगोन खनसे गिदिंखांबाय
ये माथो उल्थासो थांबायला होबायला बावो Vậy kêu kìa bây giờ lấy Siang baik. Miếng vậy Hơi Barang yang ada itu. Okra sarama Ya okra. Hơi salah Yeah. Ini fैसा हरदोंनो मन्दिरनिसो मोनसे आरो होलायबाय बै मोनसे